हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय लोगोफोर आरोबाव दिनैहाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव आसा खालामदों नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ जुदि नोंथांमोनहा नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलावहाय दिनैसो गोदानै फैथारदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै थांबानो जाबाय। दा बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायजेननोसै। दा लोगोफोर दायो फुं सम नालाय दा बे फुं समावहाय सानजौफुनि जानायनि हिन्जावा माने मैगं खानो नागिरदों। दा बेफोरखौनो माने देखायलांनो नागिरबाय आं एसे मैगं फोनाय दङमोन। दा मैगं बारियाव थांनानै जोङो दा मैगंखौ सानैजों खाहैनोसै आरो खाथियावनो गोजानाव नङा आरो जानो थाखाय एसे एनै बिराद माने मैगं फोनानै दोननाय दं आरो दा ओंखायनो मालाबा मालाबा बिराद रेहाय जायो माने बायनो गयो आरो दा जोङो सानफ्रामबोथ' बायनाय मैगं जाबाय थानो हाया नालाय दा बायनाय मैगं जाबाय थायोब्ला जोंहा आथिखालाव गोबां मुलिनिसो मोनोसै भेजाल गोनां बेनोसै आरो सानफ्रामबो बेनो बे आलु फान्थाव बान्दा कबि टमेट' लाव जोगोनार बेफोरबायदिल' जोङो बायनानै जाफ्लेबाय थानाय जायो नालाय दा सम सम गुबुन गुबुन हाग्रानि मैगंफोरखौबो जों जानो नांगौ आरो हाग्रा टाइपनि बा हाग्रा रोखोमनि माने मैगंफोरखौबो जोङो बायनानै जानो नांगौ आरो बेफोरो माने थाजा जायो आरो एसेबाबो केमिकेलफ्रा खम जायो भेजालफ्रा खम जायो नालाय दा बेखायनो हायोब्ला हाफोर दख्लबसेसो थायोब्ला बोरि हाफोर थायोब्ला बेफोरावनो जोङो मैगंफोरखौ सम सम फोलाबायनानै जालाबायनांगौ आरो बोथोरनि मैगंफोरखौ दा बिदि साननानै आंबो माने एसे मैथा फोनाय दङ भिन्दि दङ बिनिफ्राय सबायबिमा गायनाय दङ बिनिफ्राय थाइबें गायनाय दंमोन बे थाइबेंआ दासो बिबार बारफुथारदों माबायदि जागोनथाय बिराद गेसाव जायो आरो खिन्थु आङो मुलि थोबसेबो बाहायनाय जाया थांनाय बोसोराव थाइबेंआ गोबां माने मोनजादों गिदिर गिदिर थाइथारदों आरो बिराद जानो मोनजाबाय आरो जों ओंख्रि जालाय खाजि जालाय बेखौनो बिराद जाबाय थादों खिन्थु देग्लायनो एसे लेट जानाय बायदि मोनबाय आं लेटसो जायाखैमोन नामा लेटआनो लेट जायाखैमोन टाइमावनो खिन्थु बिराद माने देग्लायहाय माबायदि जागोनथाय थांनाय बोसोराव बिराद मोनदों ओमफ्राय बांद्राय गेसाव जायाखै बै समावहाय जोलैयासो बारा थिग नङा ना मायामोनथाय दा बेवहाय माने बिराद गेसाव जादोंमोन आरो दा देग्लाय माबायदि जायो नायनोसै दा बिदिब्ला जोङो मैगं बारियाव थांसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा दा मैथा खाबाय मैथा जानो साथामल' नालाय मेरला थैयो जोंना बेनो जानो आन्था मैथाया बिजौ गोलाव गोलाव जानानै दंमोन ना एसे मोननाय दङ ना गोरलै बेजोंनो जालाबायनोसै आरो बिराद गोलाव गोलाव जानानै दं माथो खाथ्राखै थाम्फै दङ ओमफ्राय बे माबाया बिज्लाया एम्फौ जायोलै हाग्रा गोजौ गोजौबाथाय मेरला जोंना बेनो आरो बे माबा जाजोबसिगोन ना जाबथु जाबथु जाजोबसिगोन खिलियो गयसो गायजोब्बाय आं मैगं फोग्रा जायगाखौ मैगङा जानला मोनलाखौनो गायलाबायनोसै फारसेथिं लामाथिं गायनोसै माबानोसै फोनोसै एबार सबायबिमा आराम जाबोहांबाय नै ए मैगङा खागासिनो दं थोसिगोन भिन्दिखौबो एसे खाबाय रानानै दंमोन नालाय एसे गिदिर गिदिर नै बेवहायनो मैथाया थोबाय ओमफ्राय दा भिन्दिया एसे रास्रोनानै दं नालाय बे रास्रोनानै थानाय भिन्दि थाइबा थाइनैखौनो खादों आरो देग्लाय बारा मोजांखौ मोनासै भिन्दिया जादा थाम्फै दंसोगारो फैदो नै बेवहायनो माने दख्लबसेयावनो बुहुद मैगं मोनजायो थोआ होमबा थोसिगोन दा ना मैथा माजों जागोन नाजों सेनाव नांनाय एसे बरिया जानोसै खैसिब खैसिब ना बिथिं हाग्रा बारिखाय जायोलै नै मा गब्लं गोजासो बिलाइआ गोरोन्थायथाय जालालै बे बारबाय बिबार बारसे बारनाय नुबाय नै मैथा बांगालानो गब्लं गोजासो हाग्रा बारि ना हा औ एम्फौ फवासेसो मोनजागोनदां नै इन्दिया बिराद जाबाय
एम्फौ लाग्राफोरनो हरनानै आं फुनानैसो गारबावबाय खावसे द्लामनो जाबाय लोगोफोर मैगं खानाया जोंना थोबाय दायो बिराद थाम्फै दं नालाय ओंखारलांसै सायहैसिगोन आरो मैगंफोरखौ बेयावबो एसे दं दा बेखौबो खेबस'ना होबाय नै खेबस'आबा मोजां जाया नालाय दायो सायबायनि जोंहा मैगंखौ बे ना एसेजोंनो होलाबायनानै जानोसै नैबे एसे नाजोंनो जानोसै मैथाजों नाजों ओरैनो रसल' जाबानो जाबायलै गारलाबायनानै होसै खुसियाबो दं बे खुसियाखौ थाथ'थोंसै दा मोनाफ्राव एवजालाबायनोसै ना एसे दं गारलालाबायनानै होनोसै माने सेन साहैदोंमोन आरो बेवहाय एसे नांनाय बेजोंनो जानोसै मैया एसे बांसिन नांदोंमोन दिनैहाय गैया दा बे मैथाखौनो सायबाय जों दा खारै होलायलायनानै जानोसै आरो नाया खमद्राय नालाय गादबनो हानाय नङा गोखैखौ ओंखायनो खारै होनांसिगोन आरो